खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 नभेम्बर सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानिफोराव हेंथा हेंसि नुजाथिनो हागौ। खामानिफोरखौ सानै हयै मावनांगोन। बृष राशि। नखराव दिनै नोंथांनि थाखाय गोथार खामानिनि बाथ्रा सावरायलायनो हागौ। मिथुन राशि। नखराव निदान खैफोद नुजाथिनो हागौ। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कर्कट राशि। बेफार फालांगि खालामोब्ला नोंथांनाव धोन फैनो हागौ। रांखावरिनि बिथिङाव मोजां सान। सिंह राशि। नोंथांनि फालथु आखुखौ नुना सुबुंफोरा बखिलाबायनो हागौ। कन्या राशि। नोंथांनि हाबाफोराव गुबुना हेंथा होनो हागौ। सांग्राङै थानांगोन। तुला राशि। गोसो थोलायनायनि गेजेराव जेंना सोमजिनो हागौ। गोबां दुखुआव गोग्लैनो हागौ। वृश्चिक राशि। गुबुननि माबाफोर मोजां बेसाद नुदोंब्ला नोंथांनि गोसोआव लुबैखांनाय फैनो हागौ। धनु राशि। गुबुननि मोजां हाबा मावनायनि थाखाय नोंथाङा मोजां मुंजों सिनायथि जानो हागौ। मोजां सान। मकर राशि। नोंथांनि मोजांखौ नुना गुबुना हिंसा जानो हागौ। सांग्राङै थानांगोन। कुम्भ राशि। नखरनि खामानि मावनायनि थाखाय जोबोद खस्थ' मोननांनो हागौ। जिरायनो सम मोननाय नङा। आरो मीन राशि। सोरनिबा अननायाव अनथोब महरै माबा मुवा मोननो हागौ। मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।